नै लोगोफोर ना सल जा गिदिर नागिरदों आयु ओमफ्राय आदैया नायग्रा आइजेंबो लाङाखै प्लास्टिक थास्टिक ओमफ्राय बिदि हमनानै लाबोदों नालाय ओमफ्राय आङो सिथारा दोननोसैसो नंदोंमोन नै थैनानै सिथाबाय दोआव दोननाया दहाय फुङाव आदैया फुं खोमसियावनो नायनानै गालांदों दिनैथ' 15 आगष्टनि डिउटि नालाय ओमफ्राय आंसो गोदानांसिगोन नै जि गिदिरखा नै लोगोफोर नाया नासुल नाङा नालाय सामफ्रामबो ओमफ्राय नांगोनखौ सानाखै ओरै खेबनानै लाबोबाय नालाय बे थाङो नामा थैबाय आंहासो बानायनांबाय दा गोदानसै दे लोगोफोर आङो हनोसै नै हग्रा लाखाबाय बिदि हनोसै जेने थेने हखांबाय आं मानसिया मालाय रोंगौ ओहो ओरै हास'खांनानैसो आइसाखौ थफ्र' हास'नोसै आङो आइसाखौ उनावसो हानोसै गोलाव ना जाया नै बे हाग्रोनोसै खावसे रोङाबा थांगोनाबो फिसाखौसो लाबाय नाया मालाय फिसा गोदाबाय थाबासो एक्सपिरियेन्सआ बारायो गोदानोनो मोनाबा गोदाफेराबा मारै रोंनो मालाय हिन्जावफ्रा ना फायखारि जालायलायो जोंहालाय जानायखौनो गोदानो खस्थ'बो मोनजायाखै माला बारनानै थाया बेबा मैयाबो नायाखै नै लोगोफोर जा बुरजा ओंखारबाय ओमफ्राय नैबेखौ सिनखावनोसै आं साफा खालामसै बेखौ नैबेखौबो साफा खालाम ग्रेभिसो संगोन नालाय बांद्राय ड्राय एवला आङो नाखौ बरिया जाबाय बेनो फिसाजो जाया बोराय बुरै सनै लोगोफोर सिरि जा फाइनालि लोगोफोर आंना ना सल ग्रेभिया जाबाय रेडिनो ओरैबायदि कालारफुल साइज जाथारबाय खांनोसै वाव नै लोगोफोर जानोसै ना सल हटेलनियानो हास्लाबखाया मादैना ओंख्रि संनाया वाव बरिया नै
थाइबें लाबाय ना बाथोन दालि जहल ओमफ्राय नै ना सुल बिदै ग्रेभि नोंसोरथ' नुखाबाय संनायखौ ना सुल दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि जि मोजां नांना होबाय नायाबो एक्सुवेलि लोगोफोरा आं बेखौ मोनायावसो जानो होनानै दोन्दोंमोन सिथारला होननानै ना बाथोन दालि जहलदोंमोन भिडिअबो बानायनो गोसो गैयामोन एफा गिदिर ना सुल मोनबाय मारै भिडिअ बानाया जालायखो ओंखाम ओंख्रि मोनजोबखानानै दुगैनो थांबा नाया दोआव दं नालाय नायबा नायानो थैनानै दं उफाय गैया बाबाबो बानायनांबाय आदैयाथ' फुङावनो खोमसियावनो थांदों नालाय नायनानै दोआव सोनानै गालांलायदोंमोन सिबाय गोथाङै दं नंबाय दा फैनानैसो आसरित जासिगोन दे दालि मुदुफुल जि गोथाव संखाबायमोन आंहा गोबावसैमोन मुदुफुल दालि जायैया मासिबां थाम्फै फैलाबायखो सोर जानायनि भिडिअ नाय मोजां मोनो नायलांदोलाय दै सनाफोर नायाबो फार्स्ट सानाय मोनदोंमोन बाथोन फुग्लिबाय आं नाया बाथोन नायानो ओंख्रि माखौ जाखो हाथायखौबो दानस'लायनानै गारबावदोंसो आङो ना सुल खर'खौ बोरायनो मोनसे आं मोनसे बिराद गोथाव मोनजाखायो फ्रेसनो न'नि हमना मोननाय नाफोरा न'निथ' नंला जाहैबाय हाग्रानि नोंसोरथ' सोरबा ना सलखौनो सिनायबावा मोनजानायाथ' गोजाननि खोथा बायाबा मोनजाखाया अबेबा जायगायाव गैया बे नाया दाना खिन्थु एरफिनबाय आरो जोंनाव बाहाय क'क्राझाराव जि ना सल मोनो ना जाबाथाय आरो माथो होनबावनो बाला गोजा बिराद गोथाव जाखादोंहाय दालि ओंख्रियाबो फाग्लासो जागोन दालि ओंख्रियाबो गारथावा नायाबोथ' एक नाम्बार गोथावखा माखौ जानो माखौ दोननोसो जालायलांबाय गोथाव जाखादोंलै बाला ना सुल खर' गिदिरा गोथाव जायो फिसानिखौथ' जाखाया हास'नानैसो गारो आं
गासिबो गोथाव नोंसिनि सिङाव बारा अरफ्ले जालाहाय दाहाय लास्टआवसो अरफ्लेनोसै आं हारा माराखौ बारा अरफ्लेजोबगोन नाखौ अरफ्लेनो मोनाबा मोजां मोना बाथोनाबो सु गारजोबलायनानैसो थुग्लिलायबावदों आं ना खावै ना गोरि ना सुल माथाम दङ बरिया गोथावखा फाग्ला बायदि गोथाव जाखादों